हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव। औवा दानजोबदो जंगल जाजोबना दं। ओमफ्राय साथा लादो नै लोगोफोर जोंनिखै अखा हादों आरोना दिनै। ओमफ्राय अखा हासोदो ओमफ्राय दिनै जा खामानि मैयानि आद्रासो मावदोंमोन। थाबनो जोबदो खामानिया दिनै। मा जाखो? साथा लानो? ओमफ्राय दा जों फोथाराव थांगासिनो आरोना बिमा फिसा। दहायनो दसेल' मावदोंमोन नालाय आदा बेला। ओमफ्राय ओंखाम संनानै जाहोखांबाय दा फ्रि जाबाय आरो। ओमफ्राय दा बिमा फिसा माइ नायनो थांगासिनो माइखौ मोनबाय होनदो हानो जाबायनो ओंखायनो आंबो दा नायनो थांसै आरोना। जोंहा निथाया डिस्टार्ब होगासिनो माबा माबि होनलागासिनो। ओमफ्राय बिनिफ्रायनो सुरु खालामबाय। आङो एसे आराम मा होनो समबारै मंगलबाराव हालेवनो मोना नालाय जोंनिया। बुधबारनिफ्राय खामानि मावना बेस्थ' जाबाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय हालेवनो होनोसो सानदोंमोन आङो मैगं फोनो नैबेहाय। मैगं फोनो लाइ लाफा फोनो हालेवनो होनोसो नागिरदोंमोन ओमफ्राय दिनै अखासो हाना होबाय। ओमफ्राय थारैनो लोगोफोर जोंहाना माइया मोनमारबाय नै। दाख्लै गासि गाथा होनोनो रोंलायलांलाहाय। साथि गासा ना मा होनोमोन सावबायबो माइया मोनबायबो। मोनजोबमारबाय ओइखिनिया मोनबाय जोंहाना बेखिनिया बारा मोनाखै। बेबो जासिगोनानो साननैबानो हाजासिगोन। ओमफ्राय ससेयाव मोनबाय आरो गथ' लादो नालाय आं दा थांनो हानाय नंला। मोनमारबाय बिराद मोनबाय गेजेर खन्द'आवबो मोनबाय। नैसानाबो मोनसिगोनानो। बेनो आरोना जोंहाना लोगोफोर माइया ओइ गेजेर खन्द'आव मोनबाय। बेखिनियाबो मोनसिगोन। नायनोसै हानो मोनगोन ना मोना। आंहाथ' गथ' नेग्रा दखान नेग्रासो जालायनांगोन खोमा एबारबो। थांनाय बोसोरफोरावबो बोसोरथामसे माइ हानो मोनाखै माइ गायनो मोनाखै। ओमफ्राय एबार नायनोसै हानो मोनगोन ना मोना फिसाजोदो। नानिथा एबार माइ हागोन दे आङो नोङो आबिजों थादो दै दे। मा आबिदो थाया माइ हायानो। दैया नै अखा हानानै एसे बुंलायबाय आरो एसे बारा जालायबाय जोंहाना फुख्रिनि दैया। निसै लोगोफोर माइ नायनो फैदोंमोन। मोनबाय होननायखाय नायखांबाय दा न'आव थांफिननोसै। ओमफ्राय दहाय फुङाव भिडिअ बानायनाय दोङोमोन फिथा सावनाय बेखौ एसे होदेरना होनोसै आङो। ओमफ्राय मैयाबो भिडिअखौनो होनो मोनदिया आङो। ओंखाम संनाय मानाय दोनो आङो माबाखौनो इदिटखौनो खालामनो भिडिअखौनो होनो सम मोना आरोना लोगोफोर। हाजिराफोरनोबो ओंखाम होनांगौ नालाय न'निनो गोजा। बिनियावनो टाइमखौनो मोनलायलाङा। ओइया लोगोफोरा आङो फोथारनिफ्राय फैनानै सिदा सिदि फिथा सावबाय आरोना नैया थावनि फिथा जोंहा फिसाजोआ जिहेथु सामफ्रोमबो फिथा जानो होनबाय थायो। ओंखायनो आङो फिथा सावलायबाय नैहा दिनै गोबां सावदों आङो बयबो जानो होननानै। ओंखायनो या इदिट खालामनायावबो जोंहा फिसाजोआ फिथा जानो होनबावलायबायसो नैया। खालि फिथा नांगौ आरो सामफ्रोमबो बिनो ओंखायनो नै सावब्रबलायबाय आङो। दा जानो हागोन र' दा जागोन।
बेखिनि सावखांबाय नै सावखांथारसिगोन आरो ना बेयाव होबावबाय सारायानो गोसोम जालायबाय सावखांजोब्बाय आङो नै फिथाखौ पुरा स्लिम बहा थांदो नोङो हा स्कुलाव अबेखै जाना इखै जा थौ थाबायनांगोन दै दिनै दै थाबायगोन ना थाबाया हे बोरमानि खि थौदो थाबायनांगोन दै दिनै लोगोफोरा आंना बेखिनि भिडिअ'आ फुंनिमोन आरोना फुङाव फिसाजोआ जोंहा स्कुलाव थांनायाव बानायनायमोन दाथ' बेलासियानो जाबाय ओमफ्राय बेखिनिखौबो सोना होबाय आं